आथिङा आगना बिदि जाजोब्बाय नै फिसानो। मा जानो लुबैदों लोंनो? मा जानो लुबैदों? आबैमोनजों नै दिनैसो। मोनसे समाव गोबाव सम आंखौ नायबोनाय खांबोनाय आबौ आबैखौ आं नायनो नागिरदों दिनै। ओमफ्राय देहाया बारा थिग नंलानो आबौना, मैया फोरमायहरनायलाय सासे आदाया, आं दिनै थांनो नागिरदों। ओमफ्रायहाय नोंथांमोननो नैबे ब्लगजों लोगोसे देखायलांफानो नाजागोन आरो आंनि नैबे मेम'रि बायदिबो जानानै थागोन बे ब्लगा, जे जेब्लासिम थायो। थ' दा ओंखारनो नागिरदों। गोबां दावराव, आं मोनसे जायगायाव दंफैयो, नोंथांमोना खोनादों, ओरैबायदि एम्बुनि बागानसो जाबाय जायगायाबो नै एद गाहाय, ओरैबायदि दावराव एम्बु, ओरैबायदि दैजों बंग्लानिफ्राय लानानै गासिबो एम्बु जाग्राफोर दंबा। दाख्लैहाय सोरबा ब्लग होबाय, मैयासो सोरबा हरदोंमोन आंनो एम्बुनि हाबा होनायखौ माखासे बाथ्रा बुंनाय। मानो होनोब्ला एम्बुखौ बुथार बुथार जायो नोंसोरो, अखा नांगौब्ला माबा माबि बाल' एम्बुखौ हाबा होयो होननानै बुंनाय मैया ब्लग नुदोंमोन आं सोरबा ब्रादारनि, सोरमोनथाय बियो। ओमफ्राय दा आवगायलांगोन आङो आबौनि न' फारसे, आवगायलांनानै नायनोसै बोरै दं, मा दं, मा जामारदों। जि हक मोजांबाबो गाज्रिबाबो गावनिनो बिबौ आरो जाय गोबां समफोराव अनबोबाय खांबोबाय, थ' बे जायगायाव थांनो नागिरदों आं। आंना बेनो माने सोरबा प्रब्लेमाव थायोबा आं हानायखिनिखौ थांनो हायाबा बिराद उसुबिदा मोनो आं। बयबो बिदिनो गाव गावनि आंगोखौ बे आरो, खिन्थु मालाया बहा बुजिनो, बिदि जायो। फैयै फैयै सामथाइबारियाव स्पेसियेल, ओइ सरि, 12 मास नैबे बुस्थुखौ मोनो। बे जाहैबाय माइब्रा ओंखाम हमनाय घुगुनि, ओमफ्राय दाउदै गासिबो मोनजोबगोन बेवहाय। फुंखिनियाव मोनो आरोना, मालाबा अकेजनेलि गैफ्लाङाबाल' थाया, खिन्थु 12 मास मोनो होननानै मादैया फोरमायबाय। बेखौ सामथाइबारि क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला बाथौ खेराइ रिजर्ट बारबोनानै। फाइनालि फैयै फैयै भिडिअ लाबोआखैमोन आङो, आम्बागाव मोनफैबाय। जोंनि आम्बागाव पारिस उदालगुरि मोनहैथारसिगोन बावला। आइया, गोबावनि उनाव दिनै फैफिननाय जाबाय आरोना, गोलाव लामा हान्थिनानै। आबैमोनजों नै दिनैसो गोबावनि उनाव। बे आबै, ओमफ्राय नैबेबो आबै। नैथ' 100 बोसोर बारबाय, 120 बोसोर, दाबो थाबायबावो नोङो। ओमफ्राय हाथाया दंना गैला? हाथाया? हाथाय गैखाला। गैला, हाथाय गैला। मा जुगनिफ्रायनो गैला ने हाथाया। हाथायाथ' हाथाय एम्फौ अरनायनि माबा। जों उन्दैबानो गैखालामोनदां अबेबा अबेबा हाथाया। औ। जों उन्दै उन्दैबानो। बेदर जानो हाला। होमबा? ओहो, हायो, जायो। बा। सावसुबो। बेजों अरो नों? मोदोमखौ जायो। रायोना। माबा। ए, बे रायो, गोरा जायो। गोरा जायो। हाथाय मोदोमा रायो। होमबालाय हाथाय एम्फौ अरनायनि माबायानो गैला नोंना। माहाय अरबावनांगौ हाथाय एम्फौआ नोंना? हाथायानो गैलाबा एम्फौआ फुरा अरबावनांगौ। बेसेबांबा गोजाननिफ्राय ओरै क'क्राझार हाबबोबाय, क'क्राझारनिफ्राय उदालगुरि डाइरेक्ट, माने आबौखौ नायनो फैबाय। दा आबौखौ नैबाव दोनदों आरोना, नैबे मेम'रि बायदि थासिगोन आंना भिडिअआ, मेम'रि बायदि आबौआ बाव मेम'रि बायदि थासिगोन। फुरा आथिङा आबौना बिदि जाजोब्बाय नै फिसानो। बाव सिगां बायदोंमोन नालाय, आं दाख्लै हुइल चेयार हरदोंमोन, हुइल चेयारावबो जिरायथेरनो हाला। दा ओंखामबो जाया, माबो जाया, बैसोआबो जाबाय नालाय ओरैबायदि। मा जानो लुबैदों आबौ नोङो? मा जानो लुबैदों लोंनो? मा जानो लुबैदों? जेबो लुबैयाखै? जुसफोर लोंबाय थानो लुबैदों? आपेलनि? बुरजा लाबोनानै दोनफैगोन आं दा, लोङोबा रावनोबो हरनाङा। ओमफ्राय बहाय लाइन लाइन दोनफैगोन आं। बेखौ गोथाव मोनो अआरएसखौ ना बाबाय बेखौ लोंनो? आबौआ माने जोंना ओंखाम जाला एखेबारे जानो हाला बे आबौ। ओमफ्राय बै सासे आं जा आबै देखायदों बे माने फुरा आबौमोननि बे सिरिनिखौनो बानो मोननाय बुहुद बैसोनिसिनबाव, होमबाबो गोरा आबौना। माने आबौआबो गोरायैनो थागौमोन, बे गाव थाबायबाय थानायाव खनसे गोलैनानै बायबायना, बे बायनायानो फाहामबायबोमोन। उनाव बिदिनो आथिङा सिद्दा लाया, साइड थायैनो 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 बिदि उन्दुयैनो उन्दुयैनो गावबो सिखारला माला आरो मोजांबो जेरैबायदि माबा मोननांगौ मोनासैना। दा हेम्पार गोलैजोब्बाय बे आथिंफ्राव बेबायदि। थ' गोजाननिफ्रायबाबो दिनै नायफैबाय, माने मोनसे समनिफ्राय गोदोनिफ्राय आं नै ओरै बे रुमावनो थायोमोन, आं थायोमोन आरोना आबौनाव। होमबा बै फाक्का न'फ्रा जाथ'वाखैमोन, होमबा बाव बाथि सावनानैनो फरायनांगौमोन लेखाफोरखौ, कारेन्टफ्राबो थाबाय थायामोन नालाय। आबौमोनानो नायबोनाय खांबोनाय गोदोनिफ्राय, थ' बेखायनो गावनि बिबौ नालाय जिहेथुबाबो अननाय मोनसे माया थायो, जे खेथ्र'आव सुखु दुखु बाबोबाय, अबेबा लांबाय दखानफ्राव माफ्राव नायबोबाय, थ' बे आरोना। फार्स्ट टाइम आं जेब्ला मबाइल बाहायदोंमोन एन्ड्रइड, आबौआसो बायनानै होनायमोन आंनो गय फाननानै, बेबायदि आरोना। आरो सासे आबै नुहुरबावबाय आं। ओंखाम देबो। बे आबै रिनाखौनो ना लोंद'। आयु जिउआ थैबाय। हा आइया। औ। ओइस। बेनो आं। मा होनो बेखौ? आरो सासे आबै नुहुरबावदों आं खनायाव। मा मा? आबै रिना नै ना आं र' ओइ नै नै सिनायहरदों आंखौ। नोंना मा जाखो आथिङालाय? मा जाखो आथिङा? नोंबो नायनो लुबैनानै दं आबौ सना। आयै न' आबै लोंदो। आबौ सना लोखि। नों थाबायनो हास्राला? हायो आबौ एसे। हायो एसे एसे। एसे हायो। जानोलाय हाखायो दा मोजांनो? जानो हायो। दाबो गय जोबाखै गय खावनाया? आरो सोरबा लाबोबावलायबाय। नोंबो खावो? ए। ओरैनो थास्लायस्लाय खावो आं। दे लोंदो, गया गारग्रोआबा दा जाफिनबानो जाबाय। दासो फैदों थाख्लाय सारजों आंजों बा बेस्पा औ। थायो आबौ जोङो। गाबोनफोर थागोन। ओमफ्राय हिनजावखौनो लाबोफायासै माथो? न'आव दंहैयो मालाय। मोखाङाव नुवासै माथो जोंलाय, मबाइलावल' नुबाय। मालाय जाबाय बेदर थाब थाब जासाबबाय। जाखांनानै दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, गामिनि लामा बियो। खननै हरखांबायमोननो हाग्रामा सारा, उनावहाय सोर सोर मा खालामजोबखो बुंनोनो हाला, बेबायदियाव जानानै दं आरो घटनाया। नेक्स्ट टाइम बायनाय फैनांसिगोन बायदि मोनबाय आं। अ फैयै फैयै आबौखौ लोगो हमबाय, गामि एसे बेरायबाय। आबौआ माने ओंखाम जायो सानब्रैयानो जाखाबाय, ओंखायनो आं सानबाय मा जेबो जायाबा आबौआ मा जानो मोजां मोनो, जुसफोर माखासे लोंनो मोजां मोनो, बेखौ लांनानै हैनोसै। आं जेबो स्पेसियेल दिनै निउसबो होनो मोनाखै। ओमफ्रायहाय गाननाय ड्रेसफोरखौ बेसेबांखि जोरा मानो एसे मोजां होलांसै सानबाय आं। दा बिदिनो थांनो प्लान लाफिनबाय आरोना। ओमफ्राय मोनसे सासे आब'नि रेस्टुरेन्टआव फैदों आं। आं खिथागोन नेक्स्ट भिडिअ, दायो खिथाथ'ला, बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। मानो होनब्ला जेखियानो जायाना, मोजांबाबो गाज्रिबाबो गावनिनो बिमा बिफानि आरो बिमा बिफा बोराय बुरै अबस्था, बेखायनो फैबाय आरोना। ओमफ्राय लामाफोरखौ नायफैदों जों। गामिनि लामायाथ' दाबो बिराद अबस्था गाज्रि। एक्सुवेलि उदालगुरि कलेज लामा सेरनियानो लामा टाउनजों हाबनायानो होनदो। अ हाग्रामा सारनि टाइमाव खननै हरबायमोन, सोर थिखादारा मा खालामजोबखो मिथिला। थ' दानि सरकारा मावनानै होयोबा एसे गोजोननाय थागोन। सान्तिपुर रड ओरै माबाजों हाबनाया उदालगुरि कलेजजों बे आरोना। थ' बेखिनियावनो दोनथ'नोसै। Thank you very much for watching, love you all.